नै लोगोफोर खोमा बिबारजों खासेव बेदर अनला संनो नागिरदों आरो लोगोफोर सारायाव होना लानोसै आं नै लोगोफोर दै होना होबाय नै लोगोफोर आं दायो पापर एवनो नागिरदों पापर नै लोगोफोर आं पापर एवखांबाय दायो पापर एवनाय सारायावनो माबा खासेव बेदरखौ एवखांनानै खोमा बिबार अनलाखौ होनोसै आङो एवफ्रामना लाग्रोनानै बेनि उनाव होगोन आरो लोगोफोर आङो ओंखाम संना लाबाय आरो खासेव बेदरखौ बेयाव हाखावना दोनथ'सै दाबोराव दा अनला होखांबाथाय होनोसै आरो नै लोगोफोर एवफ्रामखांबाय दा बेखौ अनलायाव होगोन आरो बे बेदर एवफ्रामनाय सारायावनो आङो बानलुखौबो खामहैनोसै आरो काबुखौ आलु कुन्दुलि भल होनानै एवना जानोसै बेखौ भाजा नै लोगोफोर खोमा बिबारखौ साना लाखांबाय आरोना अनलाखौ नै लोगोफोर दैयाव गलायना लाबाय अनला गुन्दैखौ दैयाव गलायना लाग्रोबाय आरो बानलु देना होनोसै आरो आङो बानलु देना होआ आङो लोगोफोर नै लोगोफोर आं बेखौ एरना होनांगौ अनला ओंख्रिया मस्ला अनला ओंख्रिया गोदौगासिनो अनला खासेव बेदर
मोनबाय आरो ओमफ्राय बिदिनो आरो कुन्दुलि आलु भल काबलिफोर एवगासिनो मोनसिगोन बिदिबा दसेनो लोगोफोर दुन्दिया होना लाबाय दुन्दिया दायो जोङो खासि बेदर आरो खोमा बिबार अनला जानोसै आरोना ओमफ्राय आरो कुन्दुलि आलु भल भाजा आरो पापर ओमफ्राय आसार बानलु फिरिंगि जानोसै आरो दायो गोथावनो लोगोफोर नोंसोरबो जाफेरबायबा खासि बेदरजों खोमा बिबार अनला संना जानाय गोथाव जायो गोथाव नङा जानाय kasih udah